मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि जोंहा रिन्जय बर' सारा दिनै जोंनो गोबां बाथ्रा फोरमायदों जायफ्रा थांनाय प्रमद बर' सारनि दैदेननाय इउ पि पि एल सरकारनि समावहाय जायफ्रा फरेस्ट गार्ड बा बायदिसिना साख्रिखौ इलिगेलै लानाय जादों बिथांमोनखौ सार्भे खालामनानै बै साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जाफिनगोन आरो जायफ्रा लिगेलै साख्रि लादों स' बिथांमोना बे जबखौ मोननो हागोन दा जेखियानो जायाथों मानो बेजोंनो लोगोसे गोबां बाथ्रा बुंदों आरो 100 crore बाथ्रायाव जोंहा थांनाय जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन 2 लाखखौ नैबे 20 तारिखनिफ्राय मोननो हासिगोन आरो गोदानै एप्लाइ फैनो थांगासिनो जोंहा बिपिएफ सरकारनिफ्राय 2 लाख राङा आरो बेजों लोगोसे जोंहा बैसोआबो खम जानो हागौ बिनि बागै गोबां बाथ्रा बुंदों स' रायजोफोर नोंथांमोना रिन्जय बर' सारनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रोदो गोबां मानसियानो माने कनफिउज जाबाय थानायखाय आङो मोनसे खोथा क्लियारिफिकेशन होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैदों बे जाहैबाय थांनाय बारनि बिसिडिसि सेक्रेटारि टोटेल 420 पस्टनि थांनाय बारनि सरकारा एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे फरेस्ट गार्डनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादोंमोन किन्तु नोंथांमोना साख्रिखौ मोनदोंब्लाबो सेलारि मोननो हायाखैमोन बेनि कारना जाहैबाय आसाम सरकारनि फाइनान्शियल एप्रुवेल बिथांमोना लायाखैमोन आरो बेजों लोगोसे एसआइउ स्टाफ इन्सपेक्शन इउनिटआव बिथांमोना नोंथांमोननि पस्टखौ साख्रिखौहाय एप्रुवेल लायाखैमोन बिथांमोना इलेक्शन खाथि होननानै जोबोद हाखु दाखु साख्रिखौ एपइन्टमेन्ट लेटार राननायनि थाखाय बेबायदि जानो गोनां जाबाय दायो नोंथांमोननि पस्टखौ लानानै BTC सरकारनि ल' अफिसारा बेखौ मोनसे जाजमेन्ट इनकुवेरि खालामगासिनो दङ जुदि नोंथांमोननि साख्रिया सिस्टेमेटिक इन्टारभिउ गभर्नमेन्ट नर्म्स बायदियै इन्टारभिउ कन्डाक्ट खालामदोंबा बे साख्रिया इनटेक्ट थागोन आरो नोंथांमोना जोंनि सरकारनिफ्राय सेलारि मोननो हागोन किन्तु साख्रिया इलिगेल होननानै जुदि ल' अफिसारा प्रुफ खोन्थायोबा बे साख्रिया टटेलि माने टार्मिनेट जाजोबगोन आरो बिनि उनाव नोंथांमोना माने इलेक्शन जोबनायनि उनाव गोदान माने इन्टारभिउआव जिरायफिननांगोन कमप्लिटलि मेरिट बेसिसाव माने बे साख्रिखौ माने लानो हागोन दायो जोंनि सरकारा गोदानै CSB बर्ड सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ दाबाय बियो बारा गोबाव जायाखै दायो जोंनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ जोंनि BTCआव टोटेल 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव बेसेबां पोस्ट दङ बेखौ नायनानै मटामटी दायो दासिमहालागै 1600सो माने भेकेन्ट पोस्ट माने मोननो हादों बेखौ सिस्टेमेटिक खालामजोबखांनायनि उनाव प्रसेसखौ कमप्लिट खालामजोबनायनि उनाव आफ्टार इलेक्शन माने एडभार्टाइज ओंखारगोन जायफोर माने एलिजिबल आरो इन्टारेस्टेड माने केन्डिडेटफोर दङ नोंथांमोना साख्रिनि थाखाय इन्टारभिउ माने नोंथांमोना इन्टारभिउआव एपियार जानो हागोन आरो बेखौ कमप्लिटलि मेरिट बेसिसाव नोंथांमोना माने जोंनि BTC सरकारनि साख्रिखौ लानो हागोन आङो नोंथांमोना गोबां माने मोनथिनो लुबैनायखाय बेखिनि खोथाखौ नोंथांमोना दिनै क्लियारिफिकेशन इयुथ्सफ्रानो आंनाव मेसेज हरगासिनो दङ माने जोंनि इयुथ्सफोरनि 100 crore स्किमनि 2 लाख थाखाखौ बोरै मोननो हागोन मा क्राइटेरिया नांगौ बेखौ लानानै सोंहरगासिनो दङ आङो नोंथांमोननो फोरमायदों जे नोंथांमोना नेक्स्ट टाइम मोननो थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा क्राइटेरिया नांगौ आं खोन्थानोसै बे जाहैबाय जेनेरेल एडुकेशनेल क्वालिफिकेशनखौ जोङो मेन्डेटरि खालामाखै जायखिजाया क्वालिफिकेशन थाब्लानो एप्लाइ खालामनो हागोन किन्तु स्किल सार्टिफिकेटआ बिराद मेन्डेटरि जोङो बेखौ प्रिफारेन्स होनानै 2 लाख थाखाखौ होनाय जागोन नोंथांमोना जायखिजाया स्किल ट्रेनिं थानाय सार्टिफिकेट एग्रिकालचारनि हर्टिकालचारनि बा जायफोर लेडिसफोर दङ बिउटिशियान सार्टिफिकेट बा ट्रेनिं थानाय बेबायदि सार्टिफिकेट थाब्लानो जागोन काटिं निटिं एमब्रयडारि ट्रेड लाइसेन्स कम्पिउटार माने ट्रेनिं लानाय सार्टिफिकेट बा जायखिजाया माने गभर्नमेन्ट इनस्टिट्युटफोरनिफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट ट्रेनिं सार्टिफिकेट थाब्लानो 2 लाख थाखानि माबाखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन
आरो बावहाय मोनसे एज लिमिट दङ बे जाहैबाय 28 निफ्राय 45 सिम जोङो नेक्स्ट टाइम एज लिमिटखौ एसे माने खमायनानै लानो हायो नामा जोङो बेखौ चिफ सारजों रायलायनानै जोङो बेखौ रिभिउ खालामफिनगोन थिक खालामफिनगोन आरो जोङो जेब्ला 2 लाख थाखाखौ फर्मखौ रानगोन आङो फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोननो बयनोबो आङो मोनथिहोगोन नोंथांमोना पार्टी अफिसाव थांनानै नेक्स्ट टाइम माने आफ्टार इलेक्शन फर्मफोरखौ कालेक्ट खालामनो हागोन आरो फैबाय थानाय समाव 15,000 जन इयुथ्सफोरा माने बे 2 लाख थाखाखौ माने मोननो हागोन आङो नोंथांमोननो बयखौबो फोरमायबाय इलेक्शन जोबनायनि उनावनो जोङो बे माने सेकेन्ड टाइम जितु 2 लाख जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरनो होनाय जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन